खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ BPF दोलोआ जोबोद दुखु मोननाय फोरमायदों। दिनै फुङाव मिन्दाय हासुदानि हरखाब रुंसारि जानायखौ BPF दोलोआ दुखु मोननाय फोरमायदों। मिन्दाय हासुदाया BPF नि सासे थार आरो गोख्रों मावथिमोन। बिथाङा बड'लेण्ड मुभमेन्टनि सासे दैदेनगिरिबोमोन। बिथांनि हरखाब रुंसारि जानायाव सासे थार आरो गोख्रों मावथिखौ BPF दोलोआ खोमानो गोनां जाबाय। थांनाय बावैसो सान सिगां ससियेल मिडियायाव सासे 14 बोसोर बैसोनि बर' हिन्जावसाखौ लंथं खुनानै भिडिअ खेबना भाइरेल खालामनाय चिरां जिल्ला सान्थिपुर 4 नं अदालगुरिनि दान्थाल नार्जारि, सोमदोन बसुमतारि आरो आमथे नार्जारि मुंनि साथाम लंपटनि हेंथायै हिन्जावसानि नखरनिफ्राय चिरां जिल्ला रुनिखाता पुलिस थानायाव एजाहार गथायो। एजाहार गथायनायनि उनाव पुलिस बिफाननिफ्राय साथाम लंपटफोरखौ हमनो थांसेयावबो खारखोमानायनि जाउनाव हमनो हायाखै। बेखौ नोजोर लाखिनानै पुलिस बिफाननिफ्राय थाबैनो हमना आयेन बादियै साजा होनो गोख्रों नाजानाया सोलिगासिनो। मख'नो गोनांदि हिन्जावसाया गावनि लोगोफोरजों निज्लागुरि निसोरा पिकनिक स्पटनिफ्राय न'फारसे गिदिंबोफिननाय समावनो बैसोर साथाम लंपटआ फेरगाव ब्रिड्जनिफ्राय हिन्जावसाखौ जर जोलोमै दावराय गाबनाय हाग्रायाव लाबोनानै लंथं खुनानै हिन्जावसानि प्राइभेट पार्टखौ दांनाय भिडिअ खेबो। बिनि उनाव दान्थाल नार्जारिया हिन्जावसाखौ न'आव लांनानै जिनाहारि खालामो। क'क्राझार नोगोराव गिख्रंथाव जाब्रबथाय। क'क्राझार नोगोरनि जेडि र'ड बाजै हटेलनि साखाथियाव लामानि डिभाइडाराव गंसे ट्राकआ हरखाब सौग्रावदों। बे जाथायाव रावबो जेबो जायाखै होनना मिथिनो मोननाय जादों। कच राजबंशी जातीय परिषदनि खौरांगिरि मेल। मिरु सरकार आरो केएलअनि गोजोन सावरायनायखौ लानानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों रोखा खेंफोरथि होदों कच राजबंशी जातीय परिषदनि गाहाय नेहाथारि बिश्वजित रायआ। मिरु सरकार आरो केएलअनि चिफ जीवन सिंहजों थाबैनो गोजोन सावरायनाया जागोन होनना गासै कमतापुर रायजो थागिबि रायजो राजाफोरखौ निराशा जानो नाङा होनना फोरमायो बिश्वजित रायआ। बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिनि हेंथायै 100 कोटि रांनि मानहानि गसर थिसनदों बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ। कामरुप जिल्ला सेसनेल बिजिरसालियाव हाग्रामा महिलारिनि हेंथायै गसर होदों बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ। मख'नो गोनांदि बावैसो सान सिगां BPFनि बारग' एमएलए हितेश बसुमतारिनि न'आव हाथियार बोखांनो मोननायखौ लानानै हाग्रामा महिलारिया बिटिआरनि गाहाय प्रमद बर'खौ हितेश बसुमतारिनि न'आव दोनखोमादों होनना अजद होदोंमोन। हाग्रामा महिलारिनि बे अजदखौ लानानै बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ कामरुप जिल्ला सेसनेल बिजिरसालियाव हाग्रामा महिलारिनि हेंथायै 100 कोटि रांनि मानहानि गसर थिसनदों। धेमाजि जिल्लानि लखि पथारनि 515 नं राजा लामायाव गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों जायगायावनो सासे सुबुंनि जिउ खहा जायो। उल्था दिगनिफ्राय फैनाय AR05 JB2022 नाम्बारनि स्विफ्ट डिजायार गारिया गंसे AR02 1040 मटर साइकेल, गंसे AR09C 0307 नाम्बारनि स्कुटि आरो गंसे साइकेल सालायग्राखौ सौख्लायनानै सोमजिदों बे जाब्रबथाया। जाब्रबथायजों सासे सुबुंनि जिउ खहा जायो। 2 गथ'साजों लोगोसे सा 8 जखम जायो। जखम जानाय 2 सुबुं आरो सासे गथ'साखौ डिब्रुगड़नि आसाम मेडिकेल कलेजसिम फाहामथायनि थाखाय दैथायहरो। जखम जानाय माखासेखौ जायगानि फाहामसालियाव फाहामथाय होयो। जाब्रबथायाव जिउ गोमानाय सुबुंखौ दिकापाम बिलाइमारा गामिनि राजा दले होननानै सिनायनो हादों। मोब्लिबनि जाब्रबथायजों सासे NLP हान्जानि सोद्रोमानि जिउ खहा जायो। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दाउलिगुरि गामिनि बतिस्वर बसुमतारिनि फिसाज्ला लुथान बसुमतारि बे लोमस्रावआ हरखाब मोब्लिबनि जाब्रबथायजों रुंसारि जालाङो। बिथाङा सासे NLPनि मावथि सोद्रोमामोन। बिथांनि बेबादि हरखाब आरो अबथिरा जिउ गोमानायखौ NLPआ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।